खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय गासै गुबुन गुबुन बिपिएफनि प्राइमारि कमिटिफोरनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय हाबाफारिया दायो सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै मैया नेरसोन बर' बिथाङाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों माखासे गोनांथार गोबां बाथ्राफोरखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो दानि प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिटिसिखौ जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै आरो बिटिआर गोरोबथाखौ जेबो खामानि आरो जेबो लाबोनो हायाखै होननानै बिथाङा बुंथिनायजों लोगोसे थांनाय 15 बोसोराव बिपिएफआ गाव हारसिङैनो सरकार सालायनानै रायजो राजाफोरनि थाखाय मोजाङै मोजां खामानि मावबोबाय थानो हादोंमोन, नाथाय दानि सरकारा जेबो खामानि मावाखै। गुबुन फारसेजों बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो दायो बिटिसिखौ फोजोबस्रांनायनि माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोरा खामानिसो मावगासिनो दं होननानै बुंदों। जेरै बिथाङा बुंथिदों दि बिजेपिबो जानो हागौ आरो कंग्रेसबो जानो हागौ। बिथांमोना दायो बिटिसिखौ फोजोबस्रांनायनि माखासे थांखिसो लादों नामा होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो फैबाय थानाय समाव दायो बिपिएफ राजखान्थि दोलोखौनो सरकाराव लाबोफिनगोन होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। हारि आरो समाजनिफ्राय राजखान्थिया माब्लाबाबो देरसिन जानो हाया। जोङो हारिनि खहा जानाय माब्लाबाबो खामानि मावदों होननानै साननानै लानो हाया। रेवरेवा नार्जारीखौ गोदोनिफ्रायनो जातीय संगठनफोरजों सोमोन्दो थानाय आरो हारिनि खामानि मावबोनायनि थाखाय आङो सनमान होयो आरो बिथाङा जोंनि गोबां सिनियर, बेनिखायनो बिथांखौ बिदा होननानै आङो जेब्लाबो सनमान होयो। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन दि थांनाय माखासे सान सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 2025 मायथाइयाव बिटिसिनि बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङै राजखान्थि बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंनाय बाथ्राखौ लानानैनो इएम रेवरेवा नार्जारी बिथाङा थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव माखासे नंखाय बाथ्राफोर बानसावनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जेराव बिथाङा बुंथिनानै होदोंमोन दि थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि थाखाय समानै खामानि मावनो हायाखै। बे बाथ्राखौ लानानै सोंनाय खौरांगिरिफोरनि सोंथियावनो फिननाय होनानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों दि थारैनो रेवरेवा नार्जारी बिथांखौ जोङो जेब्लाबो सनमान होयो आरो बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों बियो गावनि गोसोनि साननायखौ बुंदों जानो हागौ आरो बेनिखायनो जोङो गोदोनिफ्रायनो राजखान्थि दोलो खालामाखै। जोङो गोदोबो दासिमबो रायजो राजाफोरजोंनो दङ आरो रायजो राजाफोरजोंनो थाबाय थागोन। बेनिखायनो बिथाङा बुंबावदों दि थारैनो समाज आरो हारिनिफ्राय राजखान्थिया माब्लाबाबो देरसिन जानो हाया होननानै। सानजा क'क्राझार जिल्ला कच राजबंसि फरायसा आफादखौ गोदानै दाफुंनानै लानाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे आफादखौ थांनाय 4 आगस्टखालिनो दाफुंनानै लादोंमोन, जेराव आफादगिरि महरै बिपिन बर्मन आरो गाहाय नेहाथारि महरै दिपज्यति रायखौ बिबान होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो गासै 31 सोद्रोमाफोरखौ लाफानानै बे गोदानै क'क्राझार जिल्ला कच राजबंसि फरायसा आफादखौ दाफुंनानै लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे आफादखौनो मैया समायखिरा लाहोनाय जादों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। जेराव बे आफादाव आफादगिरि गाहाय नेहाथारि महरै बिबान लाखांनायनि उनाव गासैबो सोद्रोमाफोरा बिबान लायो आरो बे बिबान लानायनि गेजेरजोंनो बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों दि थारैनो भारत सरकार, आसाम सरकारा दायो कच राजबंसि हारिनि सोद्रोमाफोरखौ गुबुन गुबुन बाहाग खालामनानै दोनजोबबाय। बेनिखायनो कच राजबंसि हिसाबै दायो क'क्राझार जिल्लायावबो गोबांथार खामानि मावनांगौ दं। जेरै हानि जेंना, जाथिनि जेंना आरो कच राजबंसिनि थासारिनि जेंना, बेफोर गासैबो जेंनाफोरखौ मावफुंनो थाखायनो क'क्राझार जिल्ला कच राजबंसि फरायसा आफादखौ दानानै लानाय जादों होनना बिथांमोना बुंथिनानै होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो लोगो आफादगिरि बिथांमोनहा मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआवनो मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। थांखिया आथिखालाव राजखान्थि दैदेनगिरिफोरा खामानि मावनायाव लेहेमिया जादों आरो गोजोननाय गैया। बेनिखायनो 2020 मायथाइयाव जानाय जानाखि बिटिआर गोरोबथा, बे बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ
मावफुंनायाव बयबो राजखान्थि दोलोफोरा हेफाजाब होनांगौ आरो जायखि राजखान्थि दोलोआनो दैदेनगिरिफोरा जेखि राजखान्थि दोलोआव थाया मानो बिथांमोनहा गासैबो बर' हारिनि खामानि मावनायाव अदेबानि समाजनि खामानि मावनायाव बयबो ज' जानांगौ होननानै बिथाङा हांख्रायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा दायो गावजों गावनि गेजेराव सोंखारिलायबाय थानाय आरो बेबायदिनो माखासे बाथ्रा दान्थे-बिदान्थे जालायबाय थानायनि गेजेरावनो दायो दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे खौरांगिरि मेलखौ सम सम लाबोबाय थादों। थिग बेबायदिनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों दायो बर' हारिया मोनसे अलखदाव दङ। बेनिखायनो बिटिआर गोरोबथा जानाया गासै 4 बोसोर बारलांबायब्लाबो नाथाय दाबो बिटिआर गोरोबथानि खामानि मावनाया लेहेमिया जादों। बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनांगौखौ दाबि दैखांनायजों लोगोसे साफ्रोमबो बर'नि राजखान्थि दैदेनगिरिफोरा जेखि जेरावखि राजखान्थि दोलोआव थाया मानो बयबो हारिनि खामानि मावनायाव खौसे जानानै बाथ्रा बुंनांगौ होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। बिटिसि बिसायख'थिया आरो बारा गोबाव सम गैलिया। बेखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनो थांखिजों बायदि मेल मिटिं लाबाय थानायखौ जोङो बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि लाइमोन हानजा दतमा ब्लक कमिटिया दतमायाव मोनसे मेल खुंनाय जादोंमोन आरो बे मेलनि गेजेरजों माखासेमानि जिएसपिनि दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोना इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होननानै बिथांमोना फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारि अदेबानि लाइमोन गांखंनि मेलाव सानजा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो बाहागो लानानै बे गोदानै जयनिं जानाय लाइमोनफोर आरो रायजो राजाफोरखौ बरायनानै लायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो जिएसपिनिफ्राय जयनिं जाफैनाय गासैबो सुबुंफोरानो सोद्रोमाफोरानो थारैनो राजबंसि हारिनि सोद्रोमाजोब होननानै बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। उत्तर बिस्लाखोथा गामिनि रायजो राजाफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि इएम एमसिएलए आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जादों। जाहोना जाहैबाय दायो इस्लाखाथा गामियाव मोनसे गोबाव समनिफ्रायनो दालांनि गैयामोन आरो बे दालांखौ दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नोजोर बोनानैनो रायजो राजाफोरा जोबोद गोजोननायजों लोगोसे प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिआर खुंथायनि गासैबो दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआरआव आथिखालाव बेबायदि जौगाथायनि खामानिखौ सम सम बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो गुबुन गुबुन जायगाफोराव मावबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो बेबो बिटिआरनि मोनसे गेदेरथार थांखि होननानै बिथांमोनहा फोरमायनायजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम बे खामानिखौ गोबाव समाव मावफुंनो हायाखैमोन नाथाय बिटिआरनाव दायो प्रमद बर' दैदेननाय सरकाराव बियो मावफुंजानो थांगासिनो दं आरो बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों होननानै रायजो राजाफोरा साबायखर बावहरनायखौ मिथिनो मोनदों।